खुलुमबाय आंनि गोदान आपडेट चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाबाय दिनै गोदान भिडिअनि गेजेरजों दिनै आं नोंथांमोननो गोनां भिडिअ लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय दिनैनि भिडिअ मानि सायाव जागोन नोंथांमोना हमनो हाखादों जानो हागौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो ट्रेन टिकेट दानखांनायनि उनाव जोंना ट्रेना हरखाब जोंना केन्सेल जानानै होब्ला जोङो ट्रेन टिकेटनि फैसाखौ जोङो मोनफिनगोन ना मोनफिना आरो मोनफिनोब्ला बेसेबां मोनफिनगोन आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फारसेनिफ्राय मोजाङै खोन्थागोन जायफ्रा ट्रेन गाखोयो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनाया जोबोद गोनां गावनि थाखाय रोंना लानाया जोबोद मोजां अब्ला नोंसोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफ्रा गोदान दिनैसो गोदान आपडेट चेनेलाव फार्स्ट टाइम नायदों नैबे भिडिअखौ नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो जायफ्रा फेसबुकआव नायदों नोंथांमोना फेसबुक पेजखौ फल' खालामनानै होबानो जाबाय अब्ला भिडिअखौ जागायलांसै नोंसोरो नायलांबाय थाबानो जाबाय गोबां मानसिनि गोसोआवनो कुइसन थानो हागौ बेफोरबायदि जोङो ट्रेन टिकेटखौ दानखांनायनि उनाव जोंना ट्रेना हरखाब इमारजेन्सि जोंना माबाफोर जानानै जोंना ट्रेना केन्सेल जानानै होयोब्ला जोङो ट्रेन टिकेट दाननायनि फैसाखौ मोनफिनगोन ना मोनफिना बेफोरबायदि गोबां मानसियानो सानबाय जानो हागौ दिनै नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मोनलांगोन आं दाख्लैबावैसो आङो 6 जन मानसिनि टिकेट दानदोंमोन बिनिफ्राय बिसिना ट्रेन टिकेटआ केन्सेल जादों आं नोंथांमोननो खोन्थालांगोन फारसेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय अब्ला आङो बेखौ नायनो थाखाय जोङो IRCTCआव थांनांगोन नोंथाङा माजों दानदों नोंथाङा पेटिएमजों दानदों गुगोल पेजों दानदों नोंथाङा ट्रेन टिकेटखौ माजों दानदों नोंथाङा बेयाव थांनानै नायबानो जाबाय अब्ला आङो IRCTCजों दानदोंमोन बिनिफ्राय आङो बेयावनो चेक खालामगोन नायबानो जाबाय नोंथांमोना आं फारसेनिफ्राय क्लियारै खोन्थालांगोन बिनिफ्राय आङो अपेन खालामसै IRCTCखौ बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव दङ माइ ट्रान्जेक्सन बेयाव आं खनसे थुनानै होनोसै बिनिफ्राय नोंनि पिन दोननाया बेयाव ओंखारगोन नोङो 4 डिजिटनि पिन दोनदोंमोन बेखौ नोंथाङा थुबानो जाबाय अब्ला आङो थाब थाब थुलांसै नोंथांमोना नायबानो जाबाय बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव बेफोरबायदि पेज गेवगोन बिनिफ्राय नोंसोरो माइ ट्रान्जेक्सनाव खनसे थुनानै होबानो जाबाय बिनिफ्राय नायबानो जाबाय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन नोंथाङा बेयाव थुनांगोन माइ बुकिंस बेयाव थुनानै होबानो जाबाय खनसे बेयाव अब्ला बेयाव टिकेट दाननाया नुजाफैयो दै बिनिफ्राय बेयाव जि दिनसिम नोंनि ट्रेना केन्सेल जायाखै बियो बेयाव थाबाय थागोन बिनिफ्राय नोंथांनि बे ट्रेना केन्सेल जाबायब्ला नोंथाङा नैबेयाव दङ कमप्लिटेड बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय अब्ला नायबानो जाबाय बेनोमोन ट्रेना आङो एप्रिलनि 7 थारिखआव दानदोंमोन ट्रेनखौ बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव केन्सेल जाबाय स्टेटास बेखौ आं खनसे थुनानै होनोसै बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव गासिबो केन्सेल जाजोब्बाय 6 जन दानदोंमोन दै टिकेटआ बिनिफ्राय नायबानो जाबाय गाहायाव बेयाव नायबानो जाबाय गासै बे टिकेटआव बेसेबां फैसा लादोंमोन 4873.90 फैसा लादोंमोन दै बेयाव गासैयाव 6 जन मानसिनि नाम दंमोन 6 जन मानसिनि टिकेटमोन बियो बिनिफ्राय आङो नोंथांमोननो खोन्थागोन टिकेटखौबो बिनिफ्राय नायबानो जाबाय नोंसोरो बिनिफ्राय टिकेटआ नायबानो जाबाय बेनोमोन टिकेटआ PDF लाखिदोंमोन बिनिफ्राय नायबानो जाबाय ट्रेन टिकेटआ बेनोमोन आङो बिसोरनो दाननानै होदोंमोन बिनिफ्राय बेयाव दङ नायबानो जाबाय बेयाव 6 जनमोन नामा ओंखारखादों बिनिफ्राय सानैना वेटिं लिस्ट दंमोन अब्लाबो बिसिना ट्रेन फैखालिनो माने ट्रेना केन्सेल जादोंमोन बिनिफ्राय बिसिना कनफार्म जाबायमोन बिनिफ्राय दा बेयाव नायबानो जाबाय नोंसोरो बिनिफ्राय नायबानो जाबाय बिनि स्टेटासफोरखौ बेयाव गासिबो केन्सेल ओंखारजोब्बाय नायबानो जाबाय ट्रेना केन्सेल जादों दै बिनिफ्राय जोंनि बे टिकेटआ केन्सेल जायाखै ट्रेनासो केन्सेल जादों बिनिफ्राय गोबां मानसियानो साननो हागौ बे केन्सेल जाखांनायनि उनाव जोङो ट्रेननि फैसाखौ बे टिकेटनि फैसाखौ मोनफिनगोन ना मोनफिना आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थागोन क्लियारनो नोंथांमोना बुजिनो हागोन नैबे भिडिअखौ नायनानै अब्ला नायदो बिनि फैसाया 4873.90 थांदों अब्ला आङो बेखौ बेक खालामनोसै बिनिफ्राय आङो खोन्थागोन बेयाव फाइलिट ट्रान्जेक्सन बेयाव नायबानो जाबाय ट्रेन दानलांनाया बेयाव ओंखारो बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव ओंखारदों 4873.90 बेयाव 9ल' ओंखारदों दै बिनिफ्राय फैसाया बेयाव बराबरानो फैदों गोबां मानसिया साननो हागौ बे ट्रेन टिकेटआ केन्सेल जानायनि उनाव जोंनि बे बेंक एकाउन्टआव फैसाया माला हाबफैगोन होननानै
नोंथांमोना सिन्था खालामनाङा जोङो ट्रेन टिकेटखौ दानखांनायनि उनाव जोंना ट्रेना बायसान्स इमारजेन्सिनि थाखाय बियो केन्सेल जायोब्ला नोंथांनि बे बेंक एकाउन्टआव बे फैसाया सानथाम बा सानब्रैनि गेजेरावनो हाबफैगोन दै। बिनिफ्राय बे फैसाया आंनाव हाबफैबाय बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथाङा फनपेजोंनो नोंथाङा पे खालामनानै फैसाखौ नोंथाङा ट्रेन टिकेट दानदोंबा बे फनपेआवनो हाबफैगोन। पेटिएमजों दानदोंबा पेटिएमआवनो हाबफैगोन। नोंथाङा माजों दानदों नोंथाङा बेयावनो हाबफैफिनगोन। अब्ला नायबानो जाबाय बेयाव दंखायो 3-4 वर्किं डेज। बेयाव सानथाम बा सानब्रैनि गेजेराव हाबफैयो। बिनिफ्राय आंना सानथामावनो हाबफैदों ट्रेन टिकेट केन्सेल जाखांनायनि उनाव। अब्ला आं बेखौ बेक खालामसै। बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव दङ केन्सेल टिकेट। बेयाव खनसे थुनानै होनोसै आङो। बेयाव नायबानो जाबाय नोंनि टिकेटआ केन्सेल जादोंब्ला बेयाव नुजागोन। बिनिफ्राय ट्रेनासो जादों नालाय बिनिफ्राय दा आङो बेखौ नायगोन ट्रेन टिकेटनि फैसाया हाबफैगोन ना हाबफैयाखै बेखौ चेक खालामनो थाखाय गाहायाव दङ टिकेट रिफान्ड हिस्टरि। बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला नायबानो जाबाय ट्रेननि बे नाम्बारा ओंखारफैबाय बेयाव खनसे थुदो। अब्ला नायबानो जाबाय आंना रिफान्डआ मोनफिनबाय। बेयाव दङ 4873.9। बे फैसाया आंनाव हाबफैफिनबाय बेंक एकाउन्टआव। आङो फनपेजों दानदोंमोन दै बिनिफ्राय फनपेआवनो हाबफैदों। बिनिफ्राय आं नोंथांमोननो फनपेखौबो अपेन खालामना खोन्थागोन हाबफैमारदोंना माराखै। अब्ला आङो दा फनपेखौ अपेन खालामसै। अब्ला आङो बेयाव फनपेखौ अपेन खालामबाय नायबानो जाबाय। बिनिफ्राय आङो दा बे ट्रेन टिकेटनि फैसाखौ मोनफिनगोन ना मोनफिनाखै हाबफैगोन ना हाबफैयाखै बेखौ चेक खालामनो थाखाय हिस्टरियाव थुबानो जाबाय खनायाव। अब्ला नायबानो जाबाय रिफान्ड फ्रम IRCTC। बेयाव दंखायो नै 4861.68। बे फैसाया आंनाव हाबफैबाय दै। नायबानो जाबाय बेयो आंनाव बेंकआव हाबफैबाय ट्रेन्सफार खालामबाय। बेयाव ट्रेन्सफार डिटेल्स दङ। बेयाव गासैबो ट्रान्जेक्सन खालामनाय आइडिफ्राबो दंखायो। नोंथाङा बेखौ लानानै नोंथाङा नेटआवबो चेक खालामनो हागोन। बिनिफ्राय बियो हाबफैखाबाय। नोंथांमोनाबो बेफोरबायदि जादोंबा सिन्था खालामनो गोनां गैया। नोंथांनि बे बेंकआव सानथाम बा सानब्रैनि गेजेराव नोंथांनि फैसाया हाबफैफिनगोन। बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थाबावगोन बेक थांनानै खोन्थानोसै आङो। बिनिफ्राय नायबानो जाबाय नोंथाङा बेयाव थुबानो जाबाय माइ बुकिंसआव थुदो। बिनिफ्राय बेयाव नोंथांमोना गोसो होनानै नायबानो जाबाय गोसो होनानै खोनासंबानो जाबाय जाहाथे नोंथाङाबो रोंनानै थायो। बेयाव नायबानो जाबाय आपकामिं बेयाव दङ कमप्लिटेड। नोंथांमोननि बे ट्रेना हरखाब केन्सेल जाब्लाबो नोंथांमोननि टिकेटआ नैबेयाव थागोन दै नैबेयाव आपकामिंआव थागोन। बिनिफ्राय नोंथांमोना साननो नाङा ट्रेना केन्सेल जाबाय आंनि टिकेटआ माने दाबो केन्सेल जायाखै होननानै। नोंथांमोना बेफोरबायदि साननानै नोंथाङा नोंथांनि टिकेटखौ केन्सेल खालामोब्ला नोंथाङा जेसेबां मोननांगौ नोंथाङा टिकेट दाननाय समाव जेसेबां फैसा थांदों नोंथाङा बे फैसाखौ नोंथांमोना गासैबो मोनफिनजोबनाय नङा दै। बिनिफ्राय नोंथांमोना टिकेटखौ केन्सेल खालामखानाङा। बिनिफ्राय हारसिंनो बियो सानथाम बा सानब्रैनि उनाव ट्रेना केन्सेल जाग्रोनायनि उनाव नोंनि टिकेटआ हारसिंनो केन्सेल जागोन। बिनिफ्राय सानथाम सानब्रै नोंथांनि बे बेंक एकाउन्टआव नोंनि फैसाया सफैगोन। नोंथांमोना गोसो होनानै खोनासंबानो जाबाय बे बाथ्राखौ लाबानो जाबाय। नोंथांमोना जायफ्रा ट्रेन टिकेट दानो नोंथांमोननि ट्रेना सिगां केन्सेल जागोन बिनिफ्राय टिकेटआ बेयावनो थाबाय थागोन। बेयाव टिकेटआ केन्सेल देखायथ'नाय नङा गासैबो कनफार्म देखायगोन। बिनिफ्राय नोंथांमोना बे टिकेटखौ केन्सेल खालामबासो आं फैसाखौ मोनगोन होननानै नोंथांमोना केन्सेल दा खालाम टिकेटखौ। बेयो हारसिंनो ट्रेना केन्सेल जाब्ला बे हारसिंनो अट'मेटिक केन्सेल जालांगोन सानथाम बा सानब्रैनि उनाव। नोंथांमोना बेफोरबायदि साननानै नोंथांमोना हरखाब केन्सेल खालामना लायोब्ला नोंथांमोना जेसेबां नोङो टिकेट दाननाय समाव फैसाया थांदों बिनि आदाल' नोंथाङा फैसाखौ मोननो हागोन। बिनि थाखायनो नोंसोर केन्सेल खालामनाङा हारसिंनो बियो अट'मेटिक केन्सेल जालांगोन। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो होननानै फैदोंमोन। दिनै भिडिअ'खौ नायनानै नोंथांमोना खोनासंनानै एसेब्लाबो बुजिनो हाबाय जानो हागौ। जायफ्रा ट्रेन टिकेट दाननानै गोजान जायगायाव दावबायहैयो खामानि मावनो थाङो ट्रेन गाखोनानै थाङो नोंथांमोना ट्रेन टिकेट दाननानै बेफोरबायदिनो ट्रेनफ्रा केन्सेल जादोंब्ला नोंथांमोना सब बेफोरबायदिनो दखानफ्राव दानदोंब्ला नोंथांमोना बे फैसाखौ मोनफिनगोन। नोंथांमोना साननो नाङा बे ट्रेना केन्सेल जाबाय जोङो फैसाखौ मोनफिननाय नंला होननानै नोंथांमोना साननो नाङा। नोंथांमोना दखानाव थांनानै नोंथाङा जाय दखानाव दानदों नोंथाङा बे दखाननिफ्राय नोंथाङा बे फैसाखौ इजिलि मोननो हागोन। जेसेबां दाननायाव थांदों एसेबांनो मोननो हागोन। बै दखाना नोंथांनि ट्रेन टिकेटखौ केन्सेल खालामाखैब्ला आरो बै दखाना ट्रेन टिकेटखौ केन्सेल खालामदोंब्ला आदाल' मोनगोन। बिनिफ्राय ट्रेन टिकेटखौ केन्सेल खालामाखैब्ला बे जेरै दानदों बेबायदिनो फैसाया नोंनि
बेंक एकाउन्टआव फैफिनगोन आरो नोंनि आखायाव फैफिनगोन। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै, आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानो हागौ, मोनसे लाइक होलांदो आरो नोंथांमोना बुजियाखैबा कमेन्ट खालामनानै होलांदो, अब्लानो आं नोंथांमोननो रिप्लाइ हरगोन। थेंक इउ। अब्ला फुल भिडिअ नायनायनि थाखाय दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय।